सुबानकाटायाव रायजो राजाफोरनि 10 घन्टा उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि। तामुलपुर जिल्लानि सोलायै बाक्सा जिल्लायावनो लाखिनांगौनि थाखाय बे उखैहाब सोमावसारनायखौ लानायखौ नुनो मोन्दों। बावैसो साननि सिगां आसाम बिसायख'थि आय'गा गोबां बियाबफोरखौ सोलाय सोल' खालामनानै दाफामनायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसेनो थांनाय 10 आगस्टआव आसामाव मोनब्रै जिल्लाखौ फिन दानानै फोसावफिननायखौबो नुनो मोन्दों। आरो बे फोसावनायाव बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय दमदमा जौगाखां खोन्दोखौबो तामुलपुर जिल्लायाव आबुङै दाजाबदेरनाय जादोंमोन। बेनिनो फारियै जफादं आरो सुबानकाटा मोननै बिसिडिसिखौबो तामुलपुर जिल्लायाव दाजाबदेरनाय जादोंमोन। बेखौनो लानानै जफादं आरो सुबानकाटा बिसिडिसिनि मोननै ओनसोलनि रायजोफोरा तामुलपुर जिल्लानि सोलायै बाक्सा जिल्लायावनो लाखिफिननांगौ होननानै दिनै सुबानकाटायाव फुंनि 6 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनो। बे उखैहाब सोमावसारनायनि गेजेरजों बिथांमोना आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ सुबानकाटा आरो जफादं बिसिडिसिखौ तामुलपुरनि सोलायै बाक्सायावनो लाखिनो नांगौ होननानै दाबि दैखांनायखौ नुनो मोनो। आरो सरकारा बिथांमोननि दाबिखौ गनायाब्ला फैगौ समाव बेनिख्रुइ गोख्रों सोमावसारनाय जागोन होननानै हुमखि होनायखौबो नुनो मोनो। बे जोंनि दिनै जे 10 घन्टा उखैहाबनाय सोमावसारनाय जोंहा बे जे लाबाय बे मोनसे जोंहा गिदिर थांखिखौ लानानै जों लानो गोनां जादों। मानोना थांनाय जिहेतु समस्तिनि बिजिरना नायनाय बेहाय समस्तिखौ जोङो तामुलपुर समस्ति हिसाबै बिथांमोना होदोंमोन। बेनिफ्राय दा तामुलपुर समस्तियाव बिथांमोना लांनायनि उनावबो फिन आरो नै दा जिल्लाखौबो तामुलपुर हिसाबै फोसावनायनि थाखाय जोंनि माखासे रायजो राजाया हयथ' इयाव गोबां दुखु मोनदों। मानो होनबा बे तामुलपुर जिल्लायाव जुदि जोंहा थांनांगौबा माखासे जोंहा जेंना दङ। जेरै दिनै जोङो जानथायखौ नायोबाबो जोंहा माखासे दिनै बेहाय जेंनाया फैयो। जोङो जायनाखि मुसलपुराव जोङो 15 मिनिटाव जुदि जोङो खामानि मावनानै फैनो हायोबा, नाथाय जों तामुलपुर थांनांगौबा जोङो बेयाव 1.5 घन्टानि समावनो जोङो मोनहैया। आरो माखासे जोंनि लामायाव दिनै जेरै लामानि थांलाय फैलायाथ' हान्था मेलाया जोबोद गाज्रि। बेहाय मोनथाम दैमा बारनांगौ, नाथाय बे मोनथाम दैमायावबो दिनैसिमबो दालां गैया। बे दालाङा जोङो जोनोमनिफ्रायनो दिनै जोङो बेसेबां खस्थ' नुबोबाय, जों बेयाव थांनांगौबा जों दिनै दालांखौनो नुफेराखै। नाथाय गभर्नमेन्टआव बेखौ होनो दालाङा जासिगोन होननानै, नाथाय जों दिनैसिमबो बे दालांखौ नुवाखै। जायनि जाहोनाव जोंहा तामुलपुर थांनोनो जोबोद समस्या जायो। आरो जों जुदि तामुलपुर थांनांगौबा जोङो दा जोंनि जि हान्था मेलानि राहा बे जाबाय जोंनि सुबनकाटा बागानपारा नलबारि जाना रङिया थांनांगौबा बेहाय जोंहा डिस्टेन्सआ जाहैयो 180 किल'मिटारनिफ्राय 190 किल'मिटार आप डाउन जायोब्ला। थ' होमबा जोंनि साधारन रायजो राजाया बे 180 किल'मिटारसिम थांनांगौबा जोंहा बेसेबां खहा दङ। आरो बेहाय खेबसेनो थांनाय गारिनिबो बेबस्था गैया। बेहाय नों खेबसे थांनानै सुबनकाटानिफ्राय गणेश मन्दिरनिफ्राय खेबसे सोलायनांगौ, गणेश मन्दिरनिफ्राय रङियाव खेबसे, रङियानिफ्राय आखौ तामुलपुरसिम खेबसे सोलायनांगौ। थ' बिदि माखासे जुदि जेंनाखौ जोंनि माखासे जाम्बा माखासे आबादारि रायजो राजाफोरा हयथ' बेहाय माखासे प्रब्लेमाव गोलैगोन थांलाय फैलायनि थाखाय। बेनिखायनो जोङो बे माखासे जोंनि समस्याखौ जोङो मोनदांदों। आरो जोङो बे तामुलपुराव थाङोबा जोङो माखासे बेनि अनगायैबो जोंहा गोबां असुबिदाफोर दंबावो। बेनिखायनो जोंखौ जाहाथे बिटिआर गभर्नमेन्ट बा आसाम गभर्नमेन्टआ जोंखौ बे समस्तिखौ जुदि तामुलपुराव लांदोंबाबो जोंहा बेहाय दा बुंनो गोनां गैलिया, थांखांबाय। नाथाय बे जिल्लाखौ दिनै जोङो बाक्सा जिल्ला हिसाबै लाखिनानै जोंनि माखासे जफादं आरो सुबनकाटानि गासै रायजोनि सुबिदाखौ जाहाथे खालामना होयो, जों बेखिनिखौनो जोङो प्रमद बर' सार बा जोङो हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जों बेखौनो खावलायदों। जाहाथे फिन जोंनो बे बाक्सा जिल्लायावनो जोंनि बे जफादं भिसिडिसि आरो सुबनकाटा भिसिडिसि एरियानि जिखिनि रायजो राजानि जोंनि बे गामिफोरखौ जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआवनो जों लाखिफिननायखौनो जों खावलायो। आरो सारमोना जाहाथे जोंनि बे खावलायनायखौ, जोंनि बे आर'ज गाबनायखौ जाहाथे गनायनानै बिथांमोना जोंखौ बेयाव लाखिफिनो। जिहेतु আমাক বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা আমাক তামোলপুৰ সমষ্টি লৈছে, লোৱাটো এইটো গম পাইছোঁ লৈছে। কিন্তু আমাক জিলা হিচাপে আমাক বাক্সা জিলাত ৰাখিবলৈ কাৰণে যদিহে নাৰাখে, আমি অসম চৰকাৰক নিৰ্দেশ দিছোঁ, যদিহে আমাক বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা তামোলপুৰ ডিষ্ট্ৰিক্টলৈ লৈ যায়, তেনেহ'লে আগন্তুক দিনত বহুত জাংগে আন্দোলন কৰিম বুলি আমি সব ৰাজ্যই এই সুবনকাটা আঞ্চলিক আৰু জপাদং আঞ্চলিক মিলিখিনি আমি এই জাংগে আন্দোলন কৰি ৰাখিছোঁ। আজি যদিহে আমাৰ কথা নুশুনে বা আমাৰ দাবীখন মানি নলয়, তেনেহ'লে আগন্তুক দিনত ইয়াতকৈ বেছি ডাঙৰ আৰু জাংগে আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ম। আমি ইয়াত 10 ঘণ্টীয়া অনশন কাৰ্যসূচী লোৱা হৈছে, যে আমি পূৰ্বৰ পৰা বাক্সা জিলা হিচাপে বসবাস কৰি আহিছোঁ সুবনকাটা বিচিডিচি অঞ্চলটো।
কিন্তু এতিয়া দেখা গৈছে যে চৰকাৰে আমাক জবৰদস্তি তামোলপুৰ জিলাত বলপূৰ্বকভাৱে হেঁচি লৈ তামোলপুৰ জিলাত ইনক্লুড কৰিছে। গতিকে এই অঞ্চলত বিশেষকৈ বহুত অসুবিধা আহি পৰিব। যদি আমি তামোলপুৰ জিলাত যাওঁ, 3খনকৈ নদী অতিক্ৰম কৰি যাব লাগিব। দলং নাই, তাত 3খন নদীতে দলং নাই। আৰু আমি যদি হুবনখাটাৰ পৰা ধমধমা, নলবাৰী, ৰঙিয়া হৈ যাব লাগে, তেতিয়া আমি 180 কিলোমিটাৰ বাট অতিক্ৰম কৰি যাব লাগিব তামোলপুৰলৈ। কিন্তু আমাৰ আগৰ পৰাই চলি অহা যোনটো বাক্সা জিলা মুছলপুৰ, তাত আমি ইয়াৰ পৰা কমেও 8-9 কিলোমিটাৰত আমি গৈ অফিচিয়েলি কাম কৰি আহি আছিলোঁ। কিন্তু আজিৰ চৰকাৰে আমাক জবৰদস্তিভাৱে বলপূৰ্বকভাৱে তামোলপুৰ জিলাত আমাক লৈ যোৱাৰ বাবে আমি আজি এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো ৰাইজে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহি ইয়াত 10 ঘণ্টীয়াকৈ অনশন কাৰ্যসূচী হাতত লোৱা হৈছে। যদিহে আমাৰ দাবী মানি নলয়, তেতিয়াহ'লে আগন্তুক দিনত ইয়াতকৈ জংগী আন্দোলন কৰা হ'ব। তেতিয়া দায়ী চৰকাৰ হ'ব লাগিব। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एचएस स्कुल र'डनि वार्ड नं 4आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 7676135188 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सोलारना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।